हाय लोगोफोर, नै आङो दंफैयो जियादल मुगाव अरुणाचल बियो बेखौ होनना बुङो जियादल दैमानि खर'आव याव दालां मोनसे बानायबाय दंमोन नालाय बे दालाङा बर्तमानलगे जाबाय होनना बुंदों। ओमफ्राय आं दा नोंथांमोननो खोन्थालांसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। दालांखौ बर्तमान बानायगासिनो, दायो अपेनिं जाथ'वाखै होनना बुंदों, खिन्थु थांनो होगोन ना होआ थांनाय नायसै। दे बिदिबा ना नायलांबाय थादो नोंसोरो। सान्दुंबो जाबायदि गोसा, नै जों साथाम फैदों, बिसोर सिगाङाव थांबाय। नै माने ओरैजाय दै सेर सेर फैनानै नै जों बानायदों लामाखौ, दालांखौ। दा जों दालाङाव थांनाय नायसै। आयु माथो हाब्रु जादोंलै। बे जुदि दालाङा जायोबा ओरैजाय धेमाजि थांनो थाखाय मोजां जागोन, मानो होनबा सर्ट जाहैगोन नालाय। नै दा आयु गोलैगोनलै बोरैबा। थांनो हागोन ना हाया? हायोना? नै दैज्लांनि बाथ्राथ' बारा मोजां जाथ'वाखै। बे जुदि जायोबा नोंथांमोननोबो खोन्थाबावगोन आङो। नै माने JCB गंसे दङ, माने कन्स्ट्राक्सन खामानिया सोलिबाय दङ। थांजायोना? अखाना हाब्रु जादों ना? हाब्रु जामारदों नै। नै बिदि जायगाया एसे खामानि बिराद दंबायलै। थांनो होगोन ना होआब्रा? नै बिदि गिसि खालामबाय जों। आं एसे खाथि थांना खोन्थाहैनि र'। इसोर लेबारफ्रासो थाबायलाबायदों। अलरेडि माने 70% जाबाय। ओरैजाय जिं जिङाव खोबानो जासिगोन आरो। दाथ' थांनो होआखै, हनै होथेला जोबदों, हायाबो जाथ'वाखै, गिथावथाव, ओंखायनो थांथ'ला। मोजां जागोन ना, सोरबाफोर जुदि फैयोबा एबार जानुवारियाव फै, बेयाव नायनो खानाबो जाखायो नालाय जायगाफ्रा मोजां। गिसिखादों नामाथाय गरमथार। नै हाय मा लोंखोलै? खेबसेसो नामा? खेबसे लोंदों, खेबसे एसे थाग्रा जानायनि। थाग्रा जानायनि ना? लेबारफोरसोलै इसोरो। टेनसन गैला आरोना, डाइरेक्ट माबा। बे लामाजों निकाबालि थांनो हायो।